दख'ना हाद्रिना जोबबाय Hello everyone, welcome back to my channel. Nay dini moनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअ मा जागोन माने बैसागुनि गामसा सोंदों नालाय आंहा थारमाने आंहा माने जियाथ' आंनि किन्तु आं दायाखै आङो बे बिजावजालिनो आदि होदों नालाय ओमफ्राय बेखौनो फिसा ब्लग लानानै फैलायबाय आं बारा गोलावथ' लाबोखाया जेब्लायबोनि बायदि एसे गुसुंखौनो लानानै फैलायबाय आङो ओमफ्राय जुदि मोजां मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय होमबा नायलांबाय थादो बिसोरो जाहैबाय गामिनिनो माखासे बिजावजालिफोर जानाय न' खाथि खाथिनि माने फाला बदल आरोना एखमबा बिसिनियावबो थाङो नालाय आंनि बिजावजालिया जेनेबा आंथ' जि दानो रोङाखौनो लादो जेनेबा सोलोङाखै नालाय रोङानि सायावनो दोनदों माने बे बिजावजालिमोनहा जेनेबा बिसिनि थोरनायाव बे थाङो एखमबा बे सोंनायाव ओमफ्राय बिनियाव बिसोरबो फैयो बेबायदि फाला बदल आरोखि ओमफ्राय बिसोरखौ लानानैनो बे जिखौ थोदोंमोन जिया गासै 20 खानमोन गामसाया बेहा 10 खान आंहा 10 खान आदि नालाय 50-50 जायो आरो फागुन मासमोन नालाय जि हाद्रि रानखाव रानसिनै दख'नायानो मेंख्ल' आंना आथिं दख'ना गासिबो थारमाने बेयाव बिराद हाद्रिमोन ना बे जायगायाव फुरा जस्लंनाया मेंख्ल' जाजोबो फिसालाफ्रा नै गेलेदों बिमाफ्रा जेराव थायो बेयावसो गथ'फोर थाखायो नैबेथ' नायग्रासो नङा माथो जि मालिकालाय मालाबा दांफेरो नामा सोरबा नैबेथ' जासिनबावा बियो नैबे एसे जासाबो बेयाबो एसे जासाबो मादैया नैबेबो एसे जासाबो नैबेनो दुनियानि गाज्रिसिन ओरै थिखोलायदोब्रा हनै माबादों दे थिखोलायदो जादो जाखौल' आग्लायदोंनो आग्लायो नामा दासो बेखेवदों आग्लायनोनो जायगाया थोआ नालाय ओमफ्राय बे खाननायाव थप फाननांगौ नालाय ओंखायनो बेबायदि लावथब खालामनानै माने फाननो गोनां जादों आरो ओमफ्राय फानै फानखांनानै ओमफ्राय उनावहायसो बेखेवबाय आरो गोलाव जि गोलाव जायोना बिसखाना ओमफ्राय नै अन्थाइ अजना बिसिबांबा गिदिरखा माने जेसेनो अजन एसेनो मोजां जिया ख्रां ख्रां राफोद जायो नालाय ओमफ्राय अन्थाइखौनो होनानै बोरै खालामो गावसोरसो मिन्थियो गामसा दाहोनांनायनि मेन रिजनानो जाहैबाय आंना मिस्टार इण्डियानो फाननाय गामसा मोनसेबो हामा माने गिदिर गोलाव नांथारगौ नालाय ओंखायनो बायद' जानानै आङो आदि दाहोथारनांगौ आरोखि आं उदाया नालाय जि सोंग्राफोरनो साहा फुदुंफैबाय नै बेलासिनि लांनोसै गोजानावसो नालाय ओमफ्राय न'आव फुदुंफैबाय फ्लाक्सआव सोनानै लानानै थांनोसै नै जोंना खामलाफ्रा नै बिदि नांगौनो नै सोर मालाबा लेंहरोबा नै गाइखेर आलदा बिस्कुट ओमफ्राय नै फ्लाक्सआव साहा बिदि नङाबा मोनलाबायानो बारा दामबो नङा आरो गाइखेरफ्रा आधा केजिफ्रानो थोयो नालाय बिस्रा बेना काप गैया बावनो लोंदो दे नानिमोन आरो गोथावबो होनबावा गोथावथार साहाया खाबो गैया आयौ गोथाव ना गोथाव दि जादों नायनो नों जानायखौ नोंबो जि खानदों आरो नों जि खानदों गैला दिनै हायाखिसै गाबोनसो हासिगोन दोनथ'नोसै गाबोन फानगासे थाबावबाय जेदिनखालि सोंदोंमोन ओइदिनखालिथ' हायाखिसै माने मोनाद्रायजासे बहा खानबाय थानो अखानायै एसेल'खासै होननानै ओमफ्राय जों गामियाव ओरैबायदि मोजां ना न'खर जि दाजोबो नै बिस्राबो जोंहा सोंनाय खालिनो सोंदों 20 खान आगर गुबै ना माबा होनदों आरोखि सानथाम उनावनो नो खनबाय आरो जौसालिया ओमफ्राय दाथ' दाहालागै गांथामसो हाबाय खोमा ओमफ्राय बैसागुनि सिगां खावसे हागोन बायदि होनदों माने मोजां दानो मोनबा फुंनिफ्राय दाबा सानसेयावनो गांसे हायो नालाय ओमफ्रायो होमबा
दिनैनि भिडिअखौ आंबो एसेयावनो दोनथ'बाय जुदि मोजां मोनो लाइक खालामनो दाबाव आरो सोरबा गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो अननानै ना मा होनो होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय होमबा थेंक इउ